Belakang sampai mariwa, ini media tak kosong. Sentini tu sama tahun kor. Orang sini man yang meeting kan district committee permisi. Naik permani. Sung man limiting protek 7 तारीख को हम लोग sini tidak belum central committee man limiting. जो अपन मुताबिक ना sini बुबा kerasing ना सामान्य तंगो. नरो जो तो दागा नबुरी वो man limiting खाई. Aku juga kan sini first step जों कांचनपुर तैनो सुरु खायके जों अरन सकां गुरि लायो दिनै बुकुक बाय बुकुक मालाय लायो सिनि लायो सुख दुखनि कक सालाय मान लायो नैनो जों दिनै अरन मानलि मिटिं लायनानै फाय माने बेलाखेना तंथगो खासरांगो दिनै नर्थ डिस्ट्रिक्टनि डेभलपमेन्ट प्रेसिडेन्ट बो दङ दिनै सेन्ट्रेल कमिटिनि जत भाइस प्रेसिडेन्ट जीएस सेक्रेटारि मेम्बार्स रक तंबायो डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट रक बफाइके 3टा जागानि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट रक आपनि बागे बेलायखेना हामबाय मारिवो ताबो गोचिनि टीडब्ल्यूएफ रक बेलायखेना एक्टिभ जों नुखुं नारिकमानि लगे लगे न चिनि राजनैतिक नुखुं न नारिकनानि बागे जों चेष्टा खायतंगो बुबाग्रानो हामजागै बुबाग्रानो पुइतो थांगै बुबाग्रानि लगे हिमनानि बागे चिनि बुकुकजों ताबो रेडी दं आबो प्रमाण जों दिनै नर्थ डिस्ट्रिक्ट अफ फाइनोखा आपनि बागे नर्थ डिस्ट्रिक्ट नि जत बुकुकजों न हामबाय मारिवो ताइ चिनि अर चिनि बरम गोनां एम बबोजों न लगेरि तंखा चिनि बरम गोनां एमएलए बो तंना तंमनि न हाइपना आरो मुख्यमंत्री बाय बंनि 4टा समय मिटिं कल खायजाका जत चिनि तिप्रामथानि एमएलए रक बाय आसुकना हने आपनि बागे बतंग मालिया जों बाय लामा क्रसिं लायका माललाय ककरक सालायके आपनि बागे जत थानसा ककबाक्सा ताबो जों तिप्रामथा टीडब्ल्यूएफ वाईटीएफ टीआईएसएफ टीसीएफ जत जों थानसा दं तंखो ककबाक्सा तंखो बुसकांनि एडीसी सं मारिनो नाहरिनो जों ताबो जत पालबाक्साके सामु खायनानि बागे जों रेडिं लायतो दिनै न फार्स्ट जों मानलि मिटिंनि प्रोग्राम खालायलायो अबाहायकेनो जों उराम खालायलायने डिस्ट्रिक्ट वाइज जों थांगै जोंनि डेभलपमेन्ट सेन्ट्रेल कमिटिनि बुकुकजों जों थांगै मिटिं खालायलायने दाय जोंनि बुकुकजों बाय ब्लकनि इंथोन डिस्ट्रिक्ट इंथो जत बाय जों पालबाक्सा माला लायो जों कक सालायो कोइलानो हामबाय के तिनियो चोंरो नॉर्थ त्रिपुरा कांचनपुर सब डिविजन अंदर के तैसामा विलेजो तैसामा कम्युनिटी हॉल चिनी टीडब्ल्यूएफ सेंट्रल कमिटी राव बैखिए के है मानलि मीटिंग प्लस फॉर्मेशन दुईटा एजेंडा नो ते तिनि और मीटिंग खूब काहाम न हा गुरुत्वपूर्ण नांगमो कमारो जों सालाया बिसकाउ चिनि तिप्रामथानो जोंत्रे काहाम के स्ट्रंग के तिसानाय बे चिनि जे टीडब्ल्यूएफ राव जे हाबा लाहिमो आं पहिला बरनो हामबाय जानाव के तिनियो जों अनेक काउनो सालाया जिसिनि बुकुक सं जे बाबे बर सामु तांनाय दं बिसकाउ मा सामु तांनाय आबराव जत जों संलायनो तिनियो काउसा अप्लाय के नेक्स्ट मे ब्राउनी त्रे मीटिंग शेड्यूल दं नरते डिस्ट्रिक्ट कमिटी फुल फेडेड कमिटी खाने नांगौ ब्लक कमिटी को खाने नांगौ ताव जों बुबाग्रानि नेतृत्व बुबाग्रानि जे तुइते मबाय बिनि गाइडलाइन मतेव जों ताव एडीसी कन्स्टिट्युएन्सी वाइज जों कमिटी गठन मा खेनाय स्काउ के जों असेंबली कन्स्टिट्युएन्सी वाइज नखेव आरो बताव के जों एडीसी कन्स्टिट्युएन्सी वाइज के खानाय कमिटी आबदि के जों डिसिसन लालाया खेमबये आं बेसि काउ साननाया जों जेटा नामो काउराव जों हलनो सालायपाया के बरो नि हयतो आं मेसेज रिमचो जे आगामी दिनो जों जत यूनाइटेडली जों जत तिप्रासा थानसाकिए जों फाइट खेनाय नांनाय चिनि जे माइथाय चिनि जे माइमार चिनि राइट्स चिनि अधिकार जेटा चिनि लैंड राइट्स हिंदी चिनि डायरेक्ट फंडिंग हिंदी विभिन्न चिनि एग्रीमेंट जेटा दमो आबरनो फुलफिल खेनाय बये जों स्ट्रांगली डिमांड खेमा दंनाय जतखन पर्यन्त चिनि सक्सेस हानजाराव आबन बये न जों हाबा लायमा दं जे कमिटी राव गाहाम के स्ट्रांग के जों फॉर्मेशन खेये चिनि जे नांगमो समय जों आबो काउति सानै बये चिनि कमिटी नो स्ट्रांग खेनाय हिनो हाबा लाय दं
आमबाय आं जतन को चिनि तिप्रासार नको काबो जेते जों विभिन्न पार्टी राव तिनियो सामुं तांग दं हिमबा तिनियो तिप्रामो थाले जतो जेकुनो पार्टी के फतंग थु चिनि तिप्रासार तो फबर अनबाय फने तिप्रामो था फाइट खेतो कारण के तिप्रासारनि जे 75 বছর जे जाबत बेनि शासन बेनि याव क्षमता तोये जों बर'नि हानि साराव जेबाबो दिप्राय बुंतमराव आबरनि मुक्ति बायनाय बैसे तिप्रामो था चिनि बोबाग्रानि नाहिमो चिनि बिनि दैथेमो बिनि जे चौनो दागेमो थानसानि आइडियोलॉजी नो जों सक्सेसफुल केने केबन बाय जतन पालसायो के बासु काउसायनो जतन हामबायरिनो आइन काउपाया हामबाय